नायलाय माबायदि बेसेबां बुरजा आरोना माखौ दिन्थिनोथ' हाखाला आंनि बावबो अयथनथ' बे ना जाग्रा लोंग्रा मैगं थाइगं जोब आरोना फुरा भर्टिं मनासे लाखाबाय ओरैबो बिदिनो माइरं गोरलै माबा मा होनोमोनलाय माइब्रा माइरं गोरलै सिथाव फिथा बानायनायनि आरोना ओमफ्राय ओरै फुजा खरसा माबा खरसा गस्ला गस्लिबो बाउनाय माउनायनि आरोना बिरादनो नै थिंख्लि थिंख्ला आं खोन्थाला आरोना खोन्थाथ'नो हायै ओरै जाग्रा लोंग्रा एसे लाबाय फुजानि नामाव बिसोराव फिसा फिसौ माबा माबि एकदमबारे आं खिन्थाजोबला लोगोफोर ओरैबायदि बुरजा आरोना लाख'हायै जि बुरजा खरसाबो जालाबायबाय आरोना थ' माथो खालामनो आरोना होनांगौ बोथोरा सफैबाय होनसै आरोना लोगोफोर बेखिनिखौनो होनसै आं जेबो देखायला आरोना लोगोफोर बिदिब्ला जोङो फुजा होनो रेडि खालामनो थांनोसै आरोना गामियाव दा जों गामियावसो होयो आरोना जोंहा बोसोर गोदाननि फुजाफोर माफोर आरोना बिनि थाखायनो थांसै लोगोफोर गामियाव आरो हायोब्ला आं नोंथांमोननो एसे देखायबावनो नाजानोसै अके बिदिब्ला जों थांबाय थादिनि थ' लोगोफोर आङो नै सफैनाय लोगो लोगोनो मांबार सिबस्रां खालामबाय आरो नै आइनि थाखाय बावनायनि थाखाय आङो मा संनांगौ मांबार संनो सुरु खालामबाय आरोना लोगोफोर मा संगोन बिराद बाबुगिरिखा आरोना लोगोफोर आङो गेस सप्ताखौहाय खामसालियाव दिहुनलायनानै फुरा जि मोजां खामफ्लाय गाहायावसो जिरायलायनानै संबाय आरो आंना नै लोगोफोर दा आंना नै अलरेडि अनाबो जाखाबाय आरोना थारमाने माबा सिथाव बानायनोसै एसे थावनि सिथाव आरो माबा एन्थाब बानायनोसै आरोना बोसोर गोदाननि थाखाय एसे गासिखौबो बानायना होनोसै बिदिबा सिथाव बानायनो रेडि खालामसै आङो जों बावनोसै रेडि खालामसै बिदि दाना बैथिंबो माने आफायाहाय बिराद मोजां रेडि खालामजोब्बाय दा जोंबो थाबैनो बेसेबां हायो खामानिखौ फोजोबनांगौ जायो बे खामानि जोबाबाथ' जोंहा फुजा थुजा जेबो होनो मोना नालाय थ' बिनि थाखायनो जोङो दा एसे जेसेबां हायो थाब खालामनानै लानो सानबाय बेखौ जोबखांनानैसो माने एसे एनै जानाय लोंनायनि रेडि बानायस्रांसै आरोना लोगोफोर बावनाय मानायावनो गोबाव जायो आरोना आरो नोंनिनो फिसौजो दुइसिन बिथिका नाथाय बेबो सफैनो हादों जोबथानाय बेलायाव जेनेबा बिदाय होनायनि सम नालाय उफाय गैया हायाबाबो आइयाबो जेनेबा बिदाय हरबाय गावनि बिबाजैखौ आरोना बिबाजै जायोमोन आफानि बिब'मोन नालाय दा माने ओंखायनो जोबथानाय हायाबाबो जोङो बिदाय होनो थाखाय एसे बेखौबो लाबोबाय आरोना थामथि बावनायनि साननि नेरसोन दोनबाय